खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 23 एप्रिल 2023 बारायजों रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बैसागो बोथोरावनो बर' हारिनि गेजेराव गाज्रि बारहावा फैदों। बैसागो बोथोरावनो साथाम लाइमोनफोरा गावनि जिउखौ गावनो फोजोबबाय। चिरां जिल्लायाव सानै लाइमोनफोरा गावसिनि जिउखौ फोजोबनायनि उनावनो सासे बर' सिख्लाखौबो गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि सिकारदाङा गामिनि फरायसुलि अन्जु बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लादों। नाथाय अन्जु बसुमतारीया बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो, बेखौ दासिमाव खौरां बिजोंनि गेजेराव रोखा खालामथ'नाय जायाखै। कार्बि आंलंनि मानिपुर साखाथियाव आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 1.3 किल'ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आजिजुल हक आरो दिलदार हुसेन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। चेन्नाइ IIT माद्रासनि बिटेक फरायनाय सासे फरायसाखौ गावनि हस्टेलनि रुम सिङाव थैना थानायाव पुलिसा बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय दाननैसोनिफ्रायनो IIT माद्रासाव गावखौ फोजोबना लानाय जाथाया बेजों 7 जाबाय। थैनाय फरायसानि मुङा जाबाय केदार सुरेश, 20 बोसोर बैसोनि आरो बियो मध्य प्रदेश रायजोनि थागिबि। नाथाय सुरेशआ बे जाथायखौ सोरनि थाखाय खालामखो ना फरायनायनि थाखायसो खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। असमिया हारिनि बिहु डेन्सआ गिनिज रेकर्ड खालामनो हादोंब्लाबो बर' हारिनि बैसागो मोसानायखौ बुहुमनि रावबो हारियानो फेर फाथिनो हाया। बे बाथ्राखौ बुंदों EM रन्जित बसुमतारी बिथाङा। आसामिस बिहु डान्सआ जदियो देग्लाय गिनिज बुक अफ रेकर्ड खालामदोंब्लाबो दिनैनि जोंनि बैसागु फालिनायजों समान मुलुगनि बैसागु बा मुलुगनि हारिमुवा जों फेर फाथिनो हाया बायदिखौ नुनो हमदांनो हायो। बर'नि जा दामनाय देनाय, बर'नि जा बैसागु मोसानाय बा रंजालि बैसागुखौ फालिनाय बा जोंनि हारिमुखौ लुखांनायनि दाखांनायनि बेलायाव जोंनि जा हाबाफारि, बेयो एक्सुवेलि धोरोमजों सोमोन्दो थाया। गोबां मानसिया ओरैनो बुंनो हामा, एक्सुवेलि जों राजखान्थिगिरिफ्रा बुङोब्ला एसे उसुबिदा जायो। जेरै ख्रिस्टियान धोरोमाव बिदिनो बेनिफ्राय माखासे धोरोम दंबावो, ख्रिस्टियाननि अनगायैबो आं मुं खारिला। माखासे धोरोमफ्राव दिनै बर'नि जा रिंगु दामसा, बे रिंगु दामसाखौ धोरोमनि रिंगु दामसा होननानै बुंनो नागिरो। जुदि बर'नि रिंगु दामसाया धोरोमनि रिंगु दामसाब्ला बै गोदान मुगानि जेसेबां माने रिंगु दामसा ओंखारदों, बे रिंगु दामसाया मा, बेखौ जोंनाव मोनसे कुइसन फैयो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।